दिनै जोंहा बे मनपुर गेलेग्रा फोथाराव जोंहा 29, 30 आरो 31 बे सानथामनि हाबाफारिजों दिनै जोङो उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि 32थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जोंहा उदालगुरि बियाबनि जोंहा 25थि जोंहा रुफाथि मायथाइ आरो दिनै बे रुफाथि मायथाइनि जोंहा सेथि हाबाफारि दिनै जोंहा फुंनिफ्राय फिरफिला जिथु धोरोमनि जाथा बिरहोनाय हाबाफारि जानानै थांबाय, थान्दै मेल जोंहा जानानै थांबाय आरो मोनाबिलि आर'ज बे जानानै थांबाय आरो जोंहा मोनाबिलिनि आर'ज जोबनायनि उनावनो जोंहा बेयाव 2500 जोङो आलारि बाथि जों फोजोंबाय आरो बेयाव बायदिसिना रंगिना संगिनाजों जोङो इलेक्ट्रिकेल जों बेयाव किसुमान हाबाफारि जों मावखांबाय आरो जोंहा दायो हारिमु बादायनाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो जों दिनै खोब मोजां मोनदों। दिनै जोंनि बे सेथि हाबाफारियाव जोङो गोबां रंगिना संगिना जों हाबाफारि जोङो दिन्थिफुंनो हाबाय आरो जोंहा गाबोन 30 जिथु जानुवारि गाबोन जोंहा सावरायमेल दंबावो आरो बे सावरायमेलावनो जोङो धोरोम आरो सोलोंथाइजों मा सोमोन्दो दं बिनि सायाव जोङो गुवारै सावरायगोन आरो जों बाथौ धोरोमखौ इयुनाव जों बोरै खामानि मावलांब्ला जोंनि धोरोमा बे बुहुमाव गोसारनो हागोन आरो जों बाथौ धोरोमनि जि आदर्श बेखौ आदर्शखौ जों जोंनि बे ओनसोलाव थानाय बा भारताव थानाय बा बुहुमाव थानाय साफ्रोम सिबियारिनिसिम जोङो बेखौ मोजां मेसेज होनो थाखाय जोङो बेयाव हाबाफारि लागोन आरो जोंहा गाबोन जिल्लानि जोंहा थान्दै मेल जागोन बेलासे 2:30 आरो बिथांमोनाबो धोरोमनि आयदायाव गोबां बाथ्रा सावरायगोन आरो बिदिनो जोंहा मोनाबिलि समाव हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि दंबावो आरो बिदिनो जोंहा 31 जानुवारि जोंहा बेयाव फुंनि जोङो आर'ज जोबखांनायनि उनावनो जोंहा हारिमु मोनसे हानजा सुरनाय जों उदालगुरि नोगोरमायाव जोङो धोरोमारि जोंनि हारिमुखौ जों मोनसे दिन्थिफुंनाय जों हाबाफारि लादों आरो बिनि उनावनो जों गेवलां मेल दङ आरो बे गेवलां मेलाव जोंहा गोबां आलासि नुजाथिफैगोन आरो जोंनि धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोना नुजाथिफैगोन। मागो दाननि नैथि मंगलबारखौ सोरखारा गोथार बाथौ सान हिसाबै गनायथि होबाय। बिनि थाखाय बाथौ सिबियारिफ्रा जोबोद रंजानायखौ नुनो मोनदों आरो गोथार सान होननानै थांनाय सप्तायावहाय बे मागो दाननि नैथि मंगलबारखौ गाजा गोमजायै जेरावबो खुंनाय आरो फालिनायखौ नुनो मोनदों। बिनि सायाव सारा मा बुंगोन? जोंहाथ' नैबे जोंहा नैथि मागोआव जोंहा जिथु आसाम सरकारा जोंनि धोरोमारि गौथुमा गोबां बोसोर नारसिननायनि उनाव जोङो जोंनि मागो दाननि नैथि मंगलबारखौ जों मोनसे अफिसियेल हलिडे हिसाबै जों स्वीकृति मोनबाय आरो जों धोरोम मावफानि जानानै आसाम सरकारखौ जों धन्यबाद होदों आरो दिनै बाथौ धोरोमा जिथु स्वीकृति मोनबाय जिथु जों मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ जों हलिडे हिसाबै जिथु मोननो हाबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो बाथौ धोरोमा मोनसे धोरोमल' नङा जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ गासैबो जोंनि बे बाथौ धोरोमाव हाबनानै दङ आरो जायनि थाखाय जों दिनै आरो जोंनि नायबिजिर रिसर्स पार्सनफोरा दिनै बेखौ रिसार्च खालामनानै मोनसे स्वीकृति होदों आरो जोंनि बे बाथौ धोरोमा मोनसे इउनिभार्सेल ट्रुथ मोनसे बेयाव फोरमान दङ। दिनै जोङो बार हा दै बार अखा जों बेखौ फोथायो आरो बे मोनबा जिनिस गैयाबा जोंनि बे बुहुमा बेयाव खोमसि जागोन। दा बेनिखायनो जोंनि बे बाथौ धोरोमा धोरोमल' नङा जों इउनिभार्सेल ट्रुथ बे बुस्थुखौ लानानै जों आवगायदों आरो बे बाथौ धोरोमाव बे धोरोमल' नङा जोंनि बर'नि थांनाय थैनायनि बेयाव मोनसे सोमोन्दो दङ। दा बेनिखायनो जों आसाम सरकारखौ धन्यबाद होदों जोंनि बे बाथौ धोरोमनि थाखाय जिथु मागो दाननि नैथि मंगलबारखौ बिथांमोना अफिसियेल हलिडे होनायनि थाखाय जों बिथांमोनखौ धन्यबाद होयो। आरो सार लाइमोन आरो धोरोमनि सायाव सारा मा बुंगोन? जोङो नैबे लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायगोन जे जोङो दिनै सोलोंथाइ बिथिङावल' दावगाबा जाया जिथु गाव गावनि धोरोमखौबो जोङो फालिनो रोंनांगोन। जोङो इसोरनि बा धोरोमनि गियान थायोब्ला आरो जों गोबां गियान मोनबावनो हायो। दा बेनिखायनो आं खावलायो लाइमोनफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे गाव गावनि धोरोम
जाय जि धोरोमावनो थाया मानो धोरोमनि जिखिनि गियान बेखौबो लाफानांगौ आरो बिथांमोना इयुनाव जिथु धोरोम गाव गावनि धोरोमनि थाखाय खामानि मावलांनांगौ गावनि थाखाय खामानि मावलांनांगौ समाजनि थाखाय मावनांगौ हादोरनि थाखाय मावलांनांगौ दा बेनिखायनो जोङो लाइमोनफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे धोरोमनि खामानिफोरखौबो बा धोरोमनि हाबाफोरखौबो मावलांनो थाखाय जों गुरै खावलायो। धन्यबाद सार। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।